दिनै जोबोद दुखुनांथाव खौरां सासे बर' सिख्लाया गोमानानै दङ। गु थाखोआव फरायनाय फरायसुलि रिता ब्रह्मआ थांनाय 19 जुलाइनिफ्रायनो गोमाना दङ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसलपुर बाथौफुरि गामिनि बिमा समरसिं ब्रह्मनि अनजालि फिसाजो रिता ब्रह्मआ थांनाय 19 जुलाइनिफ्रायनो गोमानानै दङ होनना नखरनि सोद्रोमाया फोरमायहरदों। बिनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला नखरनि सोद्रोमानो नैबे 6900224575 बे मबाइल नाम्बाराव खोन्थाहरनो खावलायहरदों। नोंथांमोना बहाबाफोर नुसनबायोब्ला फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो बर'जों बर' मदद खालामलायो। मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्गआ हरखाब दुगैबाय थानाय समाव दुगैग्रा खथायाव फिस्लायना गोलैना दुखु मोनदों। बिथांखौ दा डिब्रुगड़नि सन्जीवनी देहा फाहामसालियाव थिसनना फाहामथाय होगासिनो। मख'जाथावदि फिस्लायना गोग्लैनायाव खर'आव दुखु मोनदों होनना खौराङाव फोरमायदों। बे बोसोरनि हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनाय फरायसाफोरनो स्कुटि होगोन आसाम सरकारा। हायार सेकेन्डारि आनजादनि सेथि मासियाव उथ्रिसारनाय हिन्जावसा आरो लेटार मार्क मोननाय हौवासाफोरनो स्कुटिखौ होगोन। मेट्रिक आनजादाव स्टार मार्क आरो लेटार मार्क मोननाय फरायसाफोरनो 16,000 रांखौ फैगौ 6 आगस्टआव सरकारा होगोन। बेफोर गासैबो बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रिया दिनै फोरमायथियो।